मोसौ हैदों जोंहा दुब्लियाव मोसौ हैनो थांगासिनो। जोंनि बे दुब्लि, जोंनि लामा, बे दुब्लिनि लामा मोसौ हैनो थांनो नागिरदों आं। थांगासिनो, थांदों नङा, थांगासिनो। मोनहां जागासिनो, मोनहैसिगोन। बारा गोबाव गैला, दंग' बारनांगौ, दंग' बारबाय। दंग' बारनानै ओरैजाय सिद्दा थांबावनांगौ। बेयो बै बेलेग गामि, बे जोंहानि हा खर', बेलेग गामि आरोना बे। ओमफ्राय जोंनि दुब्लि आरोना, दुब्लि, बे जोंनि दुब्लि। ओमफ्राय नैबेयावनो जोंनि बे औवा, नैबे आंनि मोसौ आरोना, जोंहानि मोसौ, नैबे मोसौ, जोंहानि नैबे मोसौ। दुब्लि गोरानथार, बे मालायनि मोसौ आरोना। होफैदों मानसिफ्रा, रोमै बे जोंहानि मोसौ। ओमफ्राय नै दा थांगासिनो आरोना, मोनथ'वाखै जायगाखौ। नै बियो बेयावनो जानो नागिरदों आरोना। थांनो नागिरला मोसौआ। दुब्लियाबो गुवारानो, गुवारालाय। ओमफ्राय माथो खालामनो आरोना, दोनो नागिरदों आं। हायानो गोराथार। मा बुंबावनो, हायानो जोबोद गोरा, दोनोनो हाथारा। नागिरगासिनोसो आं दोनोहाय नागिरगासिनो, नागिरनायालाय। मोसौआ नैबेनो आंना। दोननो नागिरगासिनो आं, नागिरना मोनाखै जायगाखौनो। नै इयाव दोना नायनोसै हायोना हाया। नै दोबाय आं लोगोफोर, जायगाखौनो नागिरना मोनाखै, जायगाखौ। हायानो गोरा, दोनोनो हानो नागिरा, नाथाय नागिरगासिनो। नै बेयाव दोना नायनोसैलाय। नै दोबाय, हायानो गोरालै जोंना। नै दोबायानो लोगोफोर, दोजेनबाय। नायनोसै, दोबाय। हाबनो नागिराखै दोनदालाबो। दोबाय आरोना, नैबे जोंहानि मोसौ, बे मालायनि। नै दोबाय लोगोफोर, हाबाय आरोना, बेहायनो दोननाया जोब।